তিনি সুকবার संजोंनाय उ सुकबार संके जोंहाथ' नैयाव रायदा दङ रायदा न अबश्य अबसं खायखे नुबैनाय कतগুলি रायदा दङ अरनियाव বিশেষকে सुकबार संनि क्षेत्रे जों थापा माखुरु ओंखे बनि नियम कासार दङ ओंखे आरो न'आव বিশেষকে बान्दारि संनो उसांबोदानो माखाय सुकबार संनि क्षेत्रेआव थाङो हर खायनो थाङो जों हदुबाय सौयैनो हर माखायो कारण हकत्रा बा गेस लायबाय और हर खायमाया अमायके चिनि हाजार बसर चिनि मथायगत बावगिरि रीति नीति फैमानि बनो जों ताफोनो प्रचलन खाय दङ ओंखे अमाहायनो तिनि उ रायदा सुकबार संमानि के उ सुकबार संमानि दिनै जत हदानि बोसाराव फायो उ सुकबार संमानि जागा केबा माइरं रफायला केबा आवा माइरं रफायला केबा सुमा रफायला हाके सुकबार सं इनके सुकबार संमानो दिनै शुक्रबारनि बोसगां 1 सप्ताह बनो संगुइ थियै दङ उ तानि सुकबार सं बन अर्थंखौ अमाहाय कारण उ सुकबार न संगुइ चिनि मथायगत बावगिरि हसिनि सासिनि जे पूजा खायफ्र उ सुकबार बाय तेरो माने उ सुकबार बाय जों मथायगत बावगिरिनो दै खामानिसिबो तेर हायताबो जों चिनि गावबावखा तेर हायसे विशेषके चिनिमनाते जों दुर्गा पूजा असा पूजा दङ जोंखे हाया दिनै मथायगत बावगिरि पूजा हि जों दङ किन्तु आगे गावनो जों पाव फायला दिनै मथायगत बावगिरिनो तेरसि जों हमबादा हायसे के अमायके तेरानि बाङैसि जों मनो सुकबार सं के उ सुकबार सं जे मामानि निनि 500 फांखा 1 लिटार फामाखा जे मामानि उ बबायसि प्रति पूजा ब्रोंनो उ सावबायसि जों मथायगत बावगिरि माते हानि बांसि उ सुकबार मासुं कारण उ सुकबार संनि आंके उ सुकबार तेर जागने गरि हिंके जों मथायगत बावगिरि ना पूजा सिखेबिनो माने तेर सिखेमि हायता उ सावबायसि उनो माते हानि बांसि जों सुकबार मासुं ओंके उ सुकबार संनि सालो যতনে মতাইগত বাवगिरिनि खा থেকে শুরু খাই যে সামুং নামনি দিনিনে সালো নব গাড়ি যাও এবং দিনিসিনে खेरफां फुंसा तावरoi जात्रा खायो दिनिसिने ओ निनि खेरफांनि नाव बियाकरै खेरफांनि नाव ताइबे बिया गोनांनि खेरफां नावबो एकय रायजाखेनो दिनिसिने खाम नाजावके सप्ताह बेपि हाकेनो खा ताइ थांजा अमायता हानिबनो सुकबार सुमुनि बनो सिगां पहिला आदि खायोबो उसामन खायजा अमायता हानिबनो जों सुकबार सुमनां माहाय कारण ताकलाय जे मताय मालाय मेंनाय ताकनि मालाय मोना बसिनि जमायता समाज हदाव परम्परा रीति दङ रायदा दङ अमायके जों जे हाजार बसर मतायगत बावगिरि न तैबार फैलायबोनि अमायके नि चलै फैयो प्रति 12 बसर पर माने 12 बसर के चिनि बियाकरै बावगिरियाबो बियागनो बावगिरिया मालाय बो परम्परा रीति नीतिसि के अमनिसाय सिगां मालायखे 18 ब्रज सिंखेरफां नि आमल हाफोराव बुरि मावो चिनि बियागना मताय दंमोनि हाफोराव मालाय माने बनि परे ताबक मालाय पिसने हता ताबनि साल अम किन्तु चिनि परम्परा न उ नीति दं रायदा दं उ रायदार मतेनो ताबुबो उ चलजा दं हायता ओंखाय आइगेरो एत मतायगत बावगिरि मालायनो एत प्रचार करै मीडिया करै साख्लायजां मोनकरैबां केबसिया इंजे ताकलायखेनो हदा थेकेबो साख्लायजाहा मतायगत बावगिरि ताकुनि मालायना हिंके निरावबो सिखा मीडियारावबो सिखा हिंके शुद्ध मीडिया सिनिया निनि या राज्योआव जतन मन्दिरावबो सियाव प्राय मन्दिराव फायनाय नायफैनाय अमायके साइड दंबायो इंके बारो गोदैसि जरामाखौ अबयसि फैबायनाय अमहाय हिंके आरो बिसिया चिनि बुबाग्रा सासि फाया मुसुक जावखुनि बिसे खबर खोनाजा जों चिनि सेक्रेटारिनो साखा बजगजग खाया बा तबे बुसुदेराते बनाय सामया तबे बनि जे अवस्था लन्डन थांनाय खोना थांयाखै किन्तु बसासि फाय सफैनाय मारि अमाय ताबो जराते खोनाय जंता हदानि सेक्रेटारि खौति खायो इंके जदि सफैखे त अबश्य बुंनाय तबे कायसा ऐतिहासिक कायसा मालाय मेंनाय ताकलाय बेलायखे बरक सामल रवानि बाङै जों अनेक अमुक माखायलायसिनाय
अरनिया volunteer no শুধু বর্ষা খাইতঙ্গ সুয়ে খানাই जों যত হদাছে volunteer মো তাকলাই মাংখিনি যত বড় যারা পুনাথি ফাইনাই এবং যারা নাই ফাইনাই বরক সাথে অরনিয়া volunteer সি মাংখিনি কারণ তিনি বড় গ্যাদারিং সামলাवनि बाङै दा हानि बाङै हानि बाङै ता मिडिया खौति आं मोहाय गाव कायसे सावो अरन नों जों volunteer केबो तामासो जाबायदि जों जतनो हदानि बसांखो जों जतनो volunteer जों आरो नायथक खायनिबानो जों जत सामलावनि बाङै जतनो जों दायबद्धता मा दंलायनाय मोहाय दा मोहाय खायो दाबो नि थाखाय साख्लाय जाखायो